Let's only kontak orang-orang ini Lili nukaye. Gawa Kristina namnani ni yo teman-teman saya kom nek. Bukan busung reaction. Sungapa nu tore chukli chukli guyang. Unti dek tak ya kurang nek na den nangge. Beफोरबायदि मोननानै मा नांगौ मैगं नागिरना जानाय बेफोर ओइ मा नागिरदों इयाव आलु मटर थाव साबोन मटर आलौ मा नांगौ एसेबां दुखु जानानै नांखो इफोरबायदि खालामदों फुङाव बिराद दुखुलै लोगोफोर जिबनाव बा दिनै बेरायफुंजानो बिराद दुखु मोनबाय आङो माने न'आव थानानैबाबो ओंखाम मोनजायाखै मैया गामियाव थांनायनि कारनावनो बिराद केस लेंहरजाबाय थाबाय ओमफ्राय दा नै न'आव थानानैबाबो दिनै माने ओंखामखौनो मोनजाया माबोरै जाबावनांगौ इदिबाय ओमफ्राय गावहाबो मा मावबाय दं नोंखौ सोर लिपस्टिक फोनना थाबाय थानो दैयावलाय ओंखाम खुरनो गारिलाय हेनो माथो भगबान बेथो ओंखाम खुरना होनांगोन ना सा लुनानै लोंहोनांगौ एख' गेरेन्टि गैया ना मायबा मोनजादो ना मायबा मोनलोंदो जिबनाव न'आव थाबाबो इदिनो नामा हो टाइमा खैथा जाखो इखौ बुं नोङो टाइमा न'आव थाबाबो इदिनो टाइमा खैथा जाखो इखौ नाय आंखौ बखिनानै लिपस्टिक फोननाय देलायनायखौ बुंनानै लाब गैया अच्छा हमको सिखा रिया मिथिबाय दानो गामियाव थांबाबो केस जाहरबाय थागोन माबा माबि बखिहरबाय थागोन ओंखाम गैया ओंख्रि गैया आया नोंनो मैया दिननिया जाखाथाराखैना माने इयावनो थांना थाहैनांगौ जाखो माने सानफ्रोमबो साइकेल ओंखाम खुरनांगौ जल्दि ओंखाम खुरनांगौ बिबुरासिगोन नङाबा आरो मा ओंख्रि संदो मामादो जिउ जाना दं मोजां होननाङा आंखौ नोंनि खोथा लोगोफोर होगोन फुङावनो बिहाइन्ड दा केमेरा दावराव जाखांबाय लोगोफोर गेस जोबना नायनि हा गेसा माबोरै जोबनाय हो गेसा माबोरै जोबनाय खोन्थानाय खनसे ओमफ्राय गेसा मारै जोबदो फुङावनो दावराव लोगोफोर बा गेस जोबनायनि मानो दावराव खालामनाखै माने गाबख्रावनायानो खामानि फुंनिफ्राय मोनासिमहालागै गाबख्रावनायानो खामानि दिनैबो नै भगबाननि टसजोंबो दरसै नै बा दासो ओंखारबांदों नै टसानो सान्दुं स्रां जालायनानै गरम जाबलायसिगोन आरो ओंखाम जानो कारने एसे नेनानै ओंखाम जानो हाया मिथिगोना माबारलाबो खेब बखिबाय थानो हादे आं ओंखाम होनासै नङा बारा बखिनायनि खोथा नङा इयो फुंनि 8टा बाजियावनो फुंनि ओंखामखौ मोनजानांगौ उनथिदो खोथा गैया खुरनानै खोबना दोननांगौ खोबना दोनबासो मानसिया मोखां सोरि सुनानै जाफैनो हायो गामाबो खामजोबदोयनो हा गामाबो खामजोबदो बे माथो आलु बाथोनसो ओंख्रि गैया फुङाव ओंख्रि जायो मानसिया ए भगबान बोरै गोरानलाय बोरै जाथारनोलै आलु बाथोनदोलाय नि गेसानो जोमना होनानै ओंखामानो खामदो सिङाव थौसन मोना खथ' जादो जानाया खिन्थु गोरान बोरै जागोन दै होनानै जा नाया दै होनानै सोमना जा ओंखामफोराबलाय माथो आइया माथो खालामनाय ओंखामालाय आंनाबो ब्रा बे ओंखामनायखौ जानांगौ नामा जाया नामा ओंखाम नङा नामा इयो थैबायलै बेदि ओंखाम खालामनायखौ जानांगौबा नों बोरै दाख्लाख्ला बोरै फैदोनि ए भगबान बा ओरै खोबथेलायना लाबोनांगोन ना माइखौ थगायनोसो सुदोंमोन नामा हो नों जा जें बया जाखायोसो खद जाखादों ओंखाम खालामनाया हो एसे गोरानलाय बोरै जानो हानोलै दुखु मोनगोनलै अबाव हरलाबो दुखु मोनगोनलै रानलायना जानोलाबो बा एरायलांबाय सिगां साइडखै बिदिना मा करना खालामनायनिफ्राय एसे बिनानो ए भगबान बोरै जानो बिराद दुखु मोनबाय
Fai, ni selap fai. Fai, selap fai. Mono na ako dito na ba? Ayo. Tahu ko sila ba? Libur sakro ni. Bini aja kamu gana ya kai. Gawa gusti na lam nani yo teman-teman kayak apa nih. Labu kan turan di sini yo sewot apa mana sewot. Labu. Aduh batu sebab sagan nani daman seneng. Labu. Kuso labu sansi labu fai. Mani di sana. Ini ku momen beda no. Ini ku momen beda nih. Fai na fai albat. Bisa nang kena deh. Albat jangan fai. Fai jangan fai albat fai. Apa jangan fai? Berat dukuli. Sakron si albat itu apa? Alu kasih apa? Tumikta tuh. Dari sana sudah beli jalan sih. Mbak dengerin naik kena berenang thalai sih kenapa? Tak sans full matang kerjaan naik dah. Hah? Eko santo euy. Mana? Pungni kudu rena alu matang tu burkai biar ne. Sini tu ne burkai tu nona siar. Mangsung marah tu. Siale ada sungguh. Getau song si song getau song. Sana musang sana itu getau song. Nama ni terna. Hah? Terna? Kita song naswa. Hah? Dia sungguh menna. Deh mau kerja. Lebar turunnya megong nak keren tentang megong. Ini aku gitar ni megong nak keren tentang lain ni. Bah. Sira meron megong nak keren tentang ini siapa ni? Kutua. Aku gitar aku mah. Iperwadin jamunan mana ke? Megong nak keren sana. Lumpur, ruang naik ni semua dong mage naik ni yang, neong nagir ledi iman ledi, nih lumpur, aku gimana, alu doruri le dong, alu doruri desan neong nagir dari, asal orang nan nalai nabi ni, ini kunci, ini pun nagir, mana nagir dong ini nih, mama neong nagir kosong cigar, tahu? Mana gitu ya? Hah? Bab, mana megong kade ba? Megong kade, nasa ni dini, nawa ilah ini. Mana madam? Neng nama sana? Sekolah? ganti jointi Nde? saya nari ne foto ada soilo na bai ko to bani foto la bai Nde? ini an si bai ada no Memang kerjakan? मा जानो माने जेबोथ' गैया मा खालायनो माथो आफाया मैगं खांदो Oh, आलुदो खारैदो गोथाव जागोन गोबाव nazakan saya. मोनबालाय जागौमोन दा मामब्लेदानो गैयाना Oh, idiso, mbak. Idiso fotonya, ang lain apa yang sinar mbak? Tete megong mo zena kiradan, aso tang apa ini? Matong magai lain apa ini? Hah? Getau zane dia habis pindah kiradan, tak kira pindah. Wah, aku bang malan, aku kawin ini legur, soalnya aku ini roh, karena ini kacau. Oh, terna! Nung mai aku gian ba dung mun le man du khu te den ang ni sigaw ha aku gian nani man du khu te den ang ni sigaw ha nei manang den ne sob dong su ne tali alu motor thau sabun motor alo manang ge eswang di du khu jana ni nang khoi pre di khalm de fuaw Arges ke betai lagi kasih ni, orang sonang tu besar ni orang, betai lagi nang, kado, hah? Ni let's ni, kontong orang ini, ni lili nu kaya, tab, kam ni karar deliang ni ya kuki ni karun ni, mana nang kene, sini, kabulibut, ni besini,
साबोन नै खानसि सुग्रा थाव Bay di kasra bay dak tina ke zabai. आलु दंबावो इयाव मा नांबावगौ ओमफ्राय मा नांबावगौ आरो नै नाया नै रुपसान्दा नायनो सं गोथाव गोथाव अर आरो बन आरो जोंखारलांबाय Kata jeng kata. इमान बायदि दुखु खस्थ'जों मिनि नुबाय इमान बायदि Malain dulu ya, inverter ke zon ben, suin banai hena ya. इयो जाथावनाय माबा नङा मटर इनभार्टार नांगौ मटर नों फेनबो जानो मोननाय ना लाइटबो जानो मोननाय ना खोमसि थाबाय थानांगोन मिथिगौ ओंख्रि ओंखामा गोथाव संबा संनायाव मोनबाय नोङो बुरा माबोरैलाय थरना अराव संनायनि कन्डिसना माथो अरानो जोङाखै ओंखामा गोथां जालांगोन दा इये अरखौनो बोजों राखसं Sungapan itu orang cukli dulu luyang. ए इदिस' इदि थुफ्लेजोबगोन होनबाथाय अरा जोंखायानो मिथिगौ नोङो दम दंबाय सं लोगोफोर अराव संनाय थानायनि बया खस्थ' मोनदों मानसिया खाफोरबो मोनखाबाय मोनखाबायानो सं हो थुफ्लेना थुफ्लेलाय आरो जों अरखौ खोमोरखादो रागा जाले लोगोफोर थरायनाया दे माबार एसे गोबाव ओंखाम ओंख्रि खुरनायल'आनो आलु एवबोद' बा जोंख्लाबलायद'लैनि बा गोलोमदै गोजा जालायदों ओंखाम ओंख्रि संनानै अरनि खदाव संनानै माबोरै मोनदो अराव संनानै माथो गैला होनबालाय बेथो ओंख्रिफोरा आयै नायानो गैला दे दिनै बोरै होनदो खारै ओंख्रै लोगोसेनो गोजा जाहाबनाय या Jenuh badan, naik di supak yang. मानसियै दे जानोसै लोगोफोर जानोसै Tidur ke sini nih, nama. गरम नामा Makan tay bukan di bidok. हेबदो नामा Semua sampai tidur asli. अ दिस'